सोखावनानै बोरैहाय मालायनो पावारखौ हेन्डअभार खालामना होनो हायो बिनि थाखायसो जोनोम जादों कारण बेखौ जोनोम जाहोदोंसो नोंथांमोना पुतला माखौ नायदोंना पुतला नाटकखौ मा बुङो बर'आव मुसुखा नाटकखौ नायदोंना मुसुखा जायफ्रा एक्टिं खालामो मोसानाय हारिनाय बेखौ मोसाहोग्रा सासे मानसिया गोजौआव खुन्दुं बे आसिखौ खुन्दुं रिदिं रिदां मानानै लाखायो ओमफ्राय बे आसिजों फिदिंबाय थासिगोन बे पुतलाफ्रा मोसासिगोन दिनै बिथांमोनखौ बिदि मोसाहोग्रा पावार दं दिनै बिथांमोना मोसाहोदों दिनै बिथांमोना मोसादों किन्तु गाव हारसिं एक्टिं खालामनो होननानै गाव हारसिं मावनो होनना पावार फैयाखै सोरजोंबा मावहोजादों आरो मावहोनायनि थांखियानो जाबाय जे इउ पिपलखौ पावारनिफ्राय बोख्लायनानै गावसोर पावाराव थानानै एबिपिखौबो पावाराव दोना एबिपिखौ जास्ट बाहायगोनल'सो सोरबासो पावाराव थागोन आरो बर' जातिखौ जौगानायनिफ्राय होबथाना दोनो दिनै चिरां जिल्ला खैलामैलायावहाय एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननि मोनसे मिटिं लानाय जादों दा बेयावहाय नुजाथिफैदों बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी सार बेजों लोगोसे डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र सारा फैगासिनो दं दायो दा मिटिंखौ जागायजेनबाय एनडिबिखौ इसु लानानैनो जाय बिथांमोना एनडिबिखौ बख'नो थाखाय मोनसे राजखान्थि हान्जा दादों बै राजखान्थि हान्जा दाग्रा एनडिबिफ्रा सानबैसे 60सा जेलाव थानाय मानसिनि थाखाय मोदै गदों साननो गोनां बाथ्रा बिथांमोना सानफ्रोमबो थाखा फैसानिनो दावराव जाबाय थायो फोरमान दं जोंनाव मोनसे पार्टिया बिसोरनो थाखा हराबानो गावसोरनि बेले बेजे जाबाय थायो गारियानो सोलिया सोर पार्टिया हरो बेखौ जों उनाव फोरमान देखायगोन दा जों देखायथ'वा हारिखौ फोजोबनायनि थाखाय थांखि लादोंब्ला जोंबो बिथांमोननि सायाव बुंनो बाध्य जागोन नंखायनो जोंनि एक्स एनडिएफबि निसिमा हालामाव थानाय एक्स एनडिएफबि साफ्रोमबो सोद्रोमा बा दैदेनगिरि नोंथांमोननिसिम गुरै खावलायनो नागिरदों बेनो नोंथाङा मास पार्टिखौ सापर्ट खालाम जोंहा बेवहाय बुंनो गोनांथि गैया किन्तु हारिनि संरैखानि थाखाय जोङो जिउ थै गासैखौबो बावबोदोंमोन न'खर बावबोदोंमोन बेखौ खेबसे रिमाइन्ड खालामफिननानै हारिनि खौसेथिनि थाखाय बाथ्रा बुंनाया गाहाम बा खामानि मावनाया गाहाम दंबावो बा गोनांथि दंबावो जोंनियाव मोनसे हान्जानि आफादगिरि एनडिएफबि डि होननाय मोनसे ग्रुप दङ बिनि आफादगिरिया दाखालि इउपिपिएल दोलोआव जयेन जाबाय बिथांनिफ्राय जोङो मिन्थिनो मोन्दों इनडाइरेक्टलि बिथांनि दैदेननायावसो बे आफादखौ दानो नागिरदोंमोन एनडिएफबिखौ इसु खालामनानै दाथ' एनडिएफबिआनो गैया अनजलि दैमारिजों अनजलि दैमारियाथ' एनडिएफबि नङा एनडिएफबिखौ मुं लानानै जे दिनै मोनसे आफादखौ दादों बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा आरो एनडिएफबिखौ लानानै जे जोंखौ बोखावनो नागिरदों बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा बे आंनि नोंनि थाखाय नङा बर' हारिनि थाखाय इयुना खिन्थु गाज्रि जानो थांगासिनो दङ दिनै बिथांमोना बे जथुमायाव फैनाङा होननानै बादा होदों हयथ' सासे सानै बेवहाय थाम्फैफोरबो थोनहरदों जानो हागौ जायफ्रा भिडिअ खालामनानै अनजलि दैमारिनो हैगोन जों क्लियार बुंदों हारिनि थाखाय जोंनि सरकारा मानगेरेट प्रमद बर' आरो मानगेरेट गबिन्द बसुमतारीनि दैदेननायाव खौसे खालामनो थाखाय जोङो गोसो मोदोम जिउ होनानै सान हर खामानि मावगासिनो दं जायनि जाहोनाव बिपिएफनि लिडारफ्रा दिनै इउपिपिएल दोलोआव ज' जादों बेनि थांखिया बे नङा जे बिथांमोना सियार नागिरदों जोंनि गोबां एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा खौसे जानायनि बाथ्रा बुंदों बेनि थांखिया बे नङा दे बिथांमोना एमसिएलए गेलेनो एमएलए गेलेनो थाखाय टिकेट बिदों बे नङा जोङो हमदांनो हादों हारिया मोनसे गिदिर खैफोदाव थांगासिनो दङ आरो बे खैफोदखौ मोगा मोगि जानो बारा सम गैलिया बेनिखायनो मोननैखौ लानानै जोंनि गेजेराव गोबां खुद्रिग्रा थानो हागौ स्वाभाबिक साफ्रोमबो मानसिनि सुखु दुखुखौ जोङो सुफुंजोबनो गुसु खालामजोबनो हाया
बा सोरनिबा न'खरनि बालाफोरखौबो फिसिजोबनो हाया बेखौ जों साफ्रोमबो मिथिलायखायो नंखायनो धैर्य हकारे बोसोरबायाव जोंखौ गोबां गुरलाय गुरजायाव दोनबाय इसिङावबो जोंहा दावराव दावसि खालामजादों जोङो अखाङावबो जोङो दावराव दावसि खालामजादों खिन्थु हारिनि थांनाय थैनायनि बाथ्रा लानानै जोङो दिनै खौसेथि आखाइ हमलायनानै दङ जोङो खावलायदों अनजलि दैमारि बिथांजों दैदेनजानाय सानैसो एनडिपि सोद्रोमाफोरा जुदि एसेबां माने पलिटिक्सआव हाबनानै हारिखौ दैदेननो लुबैदोंब्ला इउपिपिएलआव जयेन जादोंबा बिपिएफआवनो जयेन जा अनजलि दैमारियाथ' गावनि बिपिएफनि सेक्रेटारिमोन मानो बिपिएफआव थानानै दिनै हारिखौ बोखांनो थाखाय मावनो हादिया हानांगौमोन बिथांनो हायिनि जाहोनानो जादों बे थांखि नङा हारि बोखांनायनि थांखि नङा हारिखौ फोजोबनायनिसो थांखि जायनि जाहोनाव 3थि पलिटिकेल पार्टी दानानै बिथाङा दिनै बर'नि गेजेराव बेले बेजे लाबोनो नागिरदों आरो बेखायनो जों सांग्रां जानांगोन आं बुंनाया बे नङा दे नोंथाङा सोरबा सासेया एपिपिखौ सापर्ट दा होननानै बुङाखै एपिपिआनो जुदि देरहानानै हारिखौ थोंजोङैनो देरहानानै फोसाबमारनो नागिरदोंबा जोंहा बेयाव बुंनांगौ गैया खिन्थु एपिपिनि दिनैनि दिननि जा थासारियाव दिनै एपिपिखौ जोनोम होदों बे थासारिया खिन्थु हारिखौ लोरबां खालामनायनि थाखायसो आसामनि मोनफ्रोमबो हारिया दिनै बाबा होनदों बर' हारिखौ मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टिया इउपिपिएल दोलोखौ बाबा होननो गोनां जादों गिदों एमएलए इलेक्शनाव काउन्सिल इलेक्शनाव एमपि इलेक्शनाव फैगोन बाराव जों जे बिराद गिदिर गोहोम खोख्लैनो हागोन बेखौ नुनानै बर'फोरखौ दांख्ला दुंख्ला खालामनानै गुबुन जाथिफोरखौ ज' खालामनानै सोरबा हानजाया खिन्थु देरहानो नागिरदों बेखौ जों दिनै सोलोंनांगोन बिपिएफआव दाथा होननानै बुङाखै कंग्रेसआव दाथा होननानै बुङाखै बिजेपिआव दाथा होननानै बुङाखै दिनै हारसाफ्रा बिजेपिआव थाबाबो मय अखमिया होननो हायोब्ला कंग्रेसआव थानानै मय अखमिया होननो हायोब्ला जों बर'आ मानो हाया गुबुन पार्टियाव थांनाय लोगो लोगो गावनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ बावगारनो नागिरो गादब जानो नागिरो सोबख' जानो नागिरो मालायनि बुंनायखौनो हय बाबु होननानै दिनै नों लायो थाखा फैसाया देरसिन नङा मानसिया जेब्लासिम थांबाय थागोन थाखा फैसानि जेंनाया जोबा आरो थाखा फैसा फैनायाबो जोबा फैबाय थागोन थांबाय थागोन जेंनायाबो फैसायाबो बे मानसिनाव ओंखाम खाला बायदि जाफ्लायबाय थाखायो गावनि गोसोनि लुबैनायखौ हमख'नो हायिनि थाखाय हारिखौ फोजोबस्रांनायाव जों जेन एक्स एनडिपिफोरा जेरावहाय जोङो गावनि लजिक गावनि प्रिन्सिपल गावनि डिसिप्लिन बेखौ फल' खालामनानै हारिनि थाखाय जों जुदि गावनि गासैबो दंनाय मानिखौनो संहार खालामनानै हारिनि थाखाय बावनो हादोंब्ला दिनै पलिटिकेल पार्टी दानानै जोंखौ सोरबा हारिया बोखावफ्लेनानै सिफ्लेजोबनो नागिरनायखौ जों बुजिनो रोङैयाखैनो जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा जागोन आं नंखायनो खावलायनाया बेनो मोजांखौ बोजबनानै दिनै आरो खेबसेबाव एनडिपिफोरा जेसेबां जोंनि एनडिपि मावथि लोगो नोंथांमोन दङ एक्समोन ज' जानानै हारिखौ मोनसे गोथां लामाजों लांनायनि जोंहा मोनसे सम फैबाय दिनै जों एनडिपिनि जे मोनब्रै फेक्सनमोन बे मोनब्रै दालाइया गासैबो जयैनो थांनाय 2020 मायथाइनि जे सुक्तिमोन बिटिआर सुक्ति बेवहाय सागान होखांनानै गासैबो सोद्रोमायानो एनडिपि बे आफादखौ डिजल्भ खालामनानै सेफायनानै जोंनि सोद्रोमाफ्रा इउपिपिएलआव जगदान होदोंमोन जों दा बेनिखायनो गासैबो इउपिपिएलनि मावथिफोरा एनडिपिनि मावथिफ्रा गासैबो इउपिपिएलनि सोद्रोमा थांनाय बोसोरब्रै दिनै इउपिपिएलनि नेतृत्वआव जि सरकार जाबाय आरो बे सरकाराव फैनायाव नोंथांमोनाबो बाहागो लादोंमोन सरकार फैनायनि सिगां जिखिनि दुखु खस्थ' मोनदों बेनि थाखाय नोंथांमोनखौ साबायखर होदों मानोना नोंथांमोना ज' जानानै खामानि मावामोनबा हयथ' बिटिआर सुक्तिबो जानाय नङामोन नोंथांमोना ज' जानानै खस्थ' खालामनानै आर्मि पुलिसजों बुजानानैबाबो जेल जानांनानैबाबो जातिनि थाखाय बर' हारिया गावनि राव हारिमु थुनलाइखौ फोथांना लाखिनानै बोरैहाय मोनसे उदां जाति हिसाबै
थांनानै थानो हागोन बिदि मिजिं लानो जिखिनि दुखु खस्थ' खालामदोंमोन आरो बे दुखु खस्थ' खालामनायाव जेसेबां हेंथा मोनदोंब्लाबो नोंथाङा बानानै मेंनानै फावसायनो थालाफोरनि खामानि मावबाय थादों आरो बिनि फिथाइ हिसाबैसो जों बे सुक्तिखौ खालामनो हादों नोंथांमोननि गोबाङानो हयथ' साननो हागौ जे जोंलाय दैदेनगिरि नङा साधारन मेम्बारसो बेनिखायनो जोंहा बे सुक्तियाव देरगारना लानो गोनां जेबो थाया होनना साननो हागौ खिन्थु नोंथांमोन साफ्रोमबो गावनि फोथायनाय गावनि नाजानाय गावनि हास्थायनाय गसंनानै थानायामोनब्ला बे सुक्तिया जाफुंनाय नङामोन आरो बेखौ भारत सरकार आरो असम सरकारा बे NDP-खौ बोखाव बोसि खालामनानै लोरबां खालामनानै सुक्ति जाहोलाफानो जोंखौ फोजोबस्रांनायनि मोनसे हाबाफारि लादोंमोन बेनिखायनो 2005 मायथाइयाव जेथिया जों गिबि खेब सिजफायार खालामबाय बे सिजफायार खालामखांनानै जेथिया सरकारजों सावरायनो लायो बे समावनो रन्जन दैमारिखौ बिभिन्न षड़यन्त्र खालामनानै सोखावनानै दोनबाय आरो बे गावस्रानायाव बुंनो थाङोब्ला आथिखालनि ABP-नि आफादगिरियानो दायनिगिरि आं नामखौ बुंलिया बिथाङा बे समाव गभर्नमेन्टजों एसे लिंकआव फैबायमोन आरो बेखौ सरकारा बिथांखौ बाहायनानै बिथांखौ अस्त्र हिसाबै बाहायनाय बिथांनि गेजेरजोंनो रन्जन दैमारिखौ हाग्रायाव हरफिननाय बमा गावसंहोनाय बे गासैबो पलिसिखौ बिथांनि थ्रुयै खालामदों बेनिखायनो बे गासैबो दायनिगिरिया आसलते आथिखालनि ABP-नि दैदेनगिरि आफादगिरि दिनै आरो बिथाङा बर' जातिखौ सोखावदों ओंखारबावदों बे समावथ' हायाखिसै जेनेबा बिथाङा षड़यन्त्र खालामनानै बिथाखौ सेपारेट खालामनानै दोनबाय खिन्थु अब्लाबो NDP-आ जि थांखिजों गसंबोदों जि थांखिखौ लानो नांबोदों नाजाबोदों बेखौ फेलें खालामनो हायाखिसै जे बिथाया थांबाय दा जेल जानो गोनां जाबाय दासिमहालागै जेलाव दंबाय थायो मैया दाखालि लिभाव फैदों ना दा मिटिं खालामसिगासिनो दं आरो ABP-निनो हयथ' प्रपागान्डा खालामदों जानो हागौ बेनिखायनो जों आसलते बेबो षड़यन्त्र मोनसे सरकारनि षड़यन्त्र जे NDP-खौ बोरै फोजोबस्रांनो हागोन हाथियारजों नांनानैथ' फोजोबनो हायाखिसै बे सिजफायार खालामबाय सरकारजों सावरायबाय दावगाबाय एसे जथेस्थ' मोननै मोनथामसो स्टेपजों दावगालांबायमोन आरो बे समावनो बिथांनि थ्रुयै षड़यन्त्र खालामनानै बे सावरायनायनि जितु डेभेलपमेन्ट बेखौ ब्रेकडाउन खालामनो थाखायनो नैबे आफादखौ सेफायलायबाय बोखावलायबाय रन्जन दैमारि बेलेग थाबाय जों बेलेग जाना थाबाय खिन्थु जोंथ' जिरायना थायाखिसै नांलांबाय थाबाय नाजालांबाय थाबाय आरो बिदिनो नांलांनाय नाजालांनायनि फिथाइ हिसाबै जा डिसकासना कन्टिनिउ जाबाय 2020 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो सिजफायार आन्दलन स्टार्ट खालामनानै जों ज' जानानै सावरायनाय बाहागो लाफाबाय बेबायदिनो जेथिया जोंनि सावरायनाया जथेस्थ गोजौ थाखो होलाय थाङो अब्ला आरोबाव रन्जन दैमारिखौ एरेस्ट खालामनानै बोसोरसे 2012 मायथाइयाव बिथांखौ एरेस्ट खालामना 10 मायथाइयावनो एरेस्ट खालामदों रन्जन दैमारिखौ 2010 मायथाइयावनो एरेस्ट खालामनानै बोसोरनै जेलाव थानानै जेथिया आरो 2020 मायथाइयाव बेलाव ओंखारबोयो आरो बेलाव ओंखारनायनि टार्म्स एन्ड कन्डिशनानो जों फार्स्ट टाइम सिजफायार खालामनानै आल'सना खालामनाय जिखिनि टार्म्स एन्ड कन्डिशन होदोंमोन बे एखे कन्डिशन एखे टार्म्स एखे माबाखौनो रादायखौनो बिथाङा गनायनानै आरो सिजफायार खालामफिनबाय बिथाङाथ' एक्सुवेलि जों डिसकासन खालामनो जिखिनि कन्डिशन सरकारनिफ्राय होदों बेखौ मानिनायखायसो बेखौ आपत्ति खालामनानै बेखौ नाजावा होननानै गनाया जानोसै सिजफायार ब्रेक खालामना थाफैदों 2009 मायथाइयाव खिन्थु 2020 मायथाइयाव जेथिया मानिफ्राय ओंखारबोयो जेलाव ओंखारबोयो जेलनिफ्राय बेलाव फैयो अब्ला बे एखे कन्डिशन मानिनानै बिथाङा आरो सिजफायार खालामलायबाय बे कन्डिशन मानिया थारमाने भारत संबिजितनि सिङाव जों आं रायलाया होननानै ओंखारलांदोंमोन 2010 मायथाइयाव बिथाङा ब्रेकग्राउन्ड खालामदोंमोन बमा गावफुंलाबायनानै खिन्थु 2012 मायथाइ जेथिया माबायो बिथाङा बेलाव फैयो आरो बे कन्डिशनखौ मानिनायखायसो बिथांखौ जेलनिफ्राय हगारदोंमोन जे भारतनि कनस्टिटिउसन सिङाव जों सावरायनानै समाधान खालामनोसै होननानै आरो बेखौनो रागा जोंनानै जोंहा फेरेंगा बिथांमोना सावरायग्रा बिथांमोना बिथांनिफ्राय गावस्रालांनाय जुदि भारतनि संबिजितनि सिङावनो समाधानखौ नागिरदोंमोनब्ला बेखौ आपत्ति खालामदोंमोनब्ला बै समाव मानो
सिजफायरखौ ब्रेक खालामखो भारतनि सोमोन्दै सावरायनाय मानो ओंखारखो दिनै जे बे एखे खोथाखौ गनायबाय बेनिखायनो जोंखौ थगायदों जाति हिसाबै संगठन हिसाबै थगायदों होननानै बिथांमोना रन्जन देबनिफ्राय ओंखारनाय मोनसे सेपारेट मोनसे फेक्सन जाहैबाय दा जों फेक्सन मोनथाम जाहैबाय मोनसे एनडिएफनिफ्राय मोनथाम जाहैबाय एनडिएफबि प्रग्रेसिभ हिसाबै जों थाबाय एनडिएफबि आर हिसाबै रन्जन दैमारि बिथां थाबाय गेजेर ससेनि इन्डियान कनस्टिटिउसनजों सावरायनो ओंखारलांनानै आरो इन्डियान कनस्टिटिउसनाव सावरायनोसै होननानै ओंखार सिजफायर खालामफिननाय बिथाङा मोनसे फेक्सन जाबाय ओमफ्राय डुप्लिसिटि गावनि गोसो गावनि माबायावनो गावनि बाथ्राखौ गावनो गाब्रना लानाय जाबाय बेनिफ्राय 2012 मायथाइयाव बिथाङा इन्डियान कनस्टिटिउसनाव मानिनोसै होननानै जेलनिफ्राय ओंखारबोनाय लोगो लोगो फेरेंगा आरो सावरायग्रा बिथांमोना बिथांनिफ्राय ब्रेक जानो ओंखारलांबाय बिथाङा कन्टिनिउ खालामबाय नांनायखौ बेनिफ्राय जों एनडिएफबि प्रग्रेसिभ हिसाबै सरकारजों सावरायबाय थानाय समावनो 2012 मायथाइयाव 19 मायथाइयाव चन्दन ब्रह्म हाग्रामा महिलारि बिथांमोना आरो जोंनिफ्राय सोखावलायबाय धीरेन बर'खौ थाबनो समाधान जासिगोन होननानै आरो बोखावलायबाय थाबनो सावरायनोसै थाबनो समाधान खालामनोसै जों हेफाजाब खालामगोन होननानै थगायनानै लाना थांबाय सोखावहैबाय आसलथे बे समाधान खालामनायनि पलिसि दंमोन बिथांमोननि गेजेरजों बोखावनानै एनडिएफबि मोनसेखौनो जों प्रग्रेसिभ हिसाबै जेसे स्ट्रंलि जों आबसुजों सावरायबाय थादों जोंनि सावरायनाया जथेस्थ प्रग्रेस जाबाय आरो बेखौ नुनानै बेखौ ब्रेकडाउन खालामनो थाखायसो चन्दनमोनखौ सरकारा बाहायदोंमोन बाहायनानै एनडिएफबिखौ ब्रेकडाउन खालामबाय दा मोनसेनिफ्राय मोनब्रै जाहैबाय मोनब्रै जाबाथ' लोरबां जाखागोन जों गावनि गेजेरावबो नायनो हालायि जाबाय लोगोसे पाब्लिक सापर्टआबो उइक जाबाय पाब्लिकफ्राबो सोरजों थांगोन सोरजों मागोन आन्दायबाय आरो बिनि फलाव बिनि फिथाइ हिसाबै जों गासैबो लोरबां जानानै सरकारनिफ्राय दाबि खालामनो हायि बायदि जाना थाहैबाय आरो बेबायदिनो एनडिएफबिखौ नेचारेल डेथ खालामनो सरकारा नाजादों आरो हयथ' 2020 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादजों ज' जानानै माबाखौ सुक्तिखौ खालामामोनब्ला हयथ' 6 मास बा बोसोरसेसो थाबावनायमोनब्ला एनडिएफबि आरो गावस्रा हैबावगौमोन सावरायनो हानाय अबस्था थानाय नङामोन आरो सुक्तियाबो जालामोन बे गासैबो हरंजन सरकारनि आरो बेहाय जोंनि दा एबिपिनि दैदेनगिरियाबो गाब्रबाय बिदायाबो गाब्रबाय आरो बर'फोरखौ आन्दायहोनायनि लामा लांबाय दा बेखौ जों सांग्रां जानांगोन